बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव खौरां होनो सिगांदों। भारत हादराव हार्ट एटेक जानानै गोबाङानो जिउ गोमानांदों। सोरबा मेथाइ रोजाबबाय थानायाव, सोरबा मोसाबाय थानायावनो आरो गुबुन गुबुन थासारियाव हार्ट एटेक जानानै जिउ गोमानांदों गोबां सुबुंफोरा। बेबादिनो बलिउडनि गोबां फावगिरिफोराबो हार्ट एटेक जानानै जिउ गोमालांबाय। नाथाय माबोरै जादों बे हार्ट एटेकआ, मानि थाखाय जादों बेनि सायाव गोबाङानो बायदि जाहोन बुंदोंब्लाबो दासिम जेबो रोखा फोरमान गैया। बे समावबो हार्ट एटेक जानायनि बिबाङा गोबां बांनो हमदों उत्तर प्रदेशआव। गुसु बोथोर हाबनाय लोगो लोगोनो उत्तर प्रदेशआव गोबां हार्ट एटेक जानायनि बिबां बांनायखौ नुनो मोन्दों। गुसुनि बोथोराव हार्ट एटेक जानानै गोबाङानो जिउ गोमानांबाय। बेबायदिनो थांनाय हप्तायाव उत्तर प्रदेशआव गासै 98 सासे सुबुंफोरा हार्ट एटेक जानानै अबथिरा जिउ गोमानांबाय आरो गोबाङानो दासिम भुगिनांनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। उन्दै बैसोनिफ्राय लानानै गेदेर बैसोनि सुबुंसिम साफ्रोमखौबो हार्ट एटेकजों अबथिरा जिउ गोमानायखौ नुनो मोनगासिनो। थारैनो खोब गिख्रंथाव आरो दुखुनांथावना। इउपि सरकारा बेनि सायाव मा थांखि लागोन, दासिम बेनि जेबो फोसावनाय गैथ'आ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।